रायबाय नोङो आंखो नोंसोरखौ दानो Hey guys, welcome back to my channel another vlog. सानथामोन बुंनानै होदोंमोन दाखाल बय कमेन्ट खालाम होननानै बयखौबो बुंदोंमोन आङो बेयाव माने गिव अवे होखादोंमोन नोंथांमोनाथ' मिथिखायोआनो स' बेनि रिजाल्टखौथ' आं दासिमबो होआखै स' बेनिखायनो आङो बे दाखाल बयनि भिडिअनि रिजाल्टखौ आं गाबोन होदोंसै गिव अवेनि रिजाल्टखौ स' नोंथांमोना नेना थाबानो जाबाय गाबोननि भिडिअखौ आरो गोबां मानसिफ्रानो दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैना खालि भिडिअखौल' नायबाय थायो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय सेकेन्डल' लायो माने 1 सेकेन्डसोल' लायो साबस्क्राइब खालामनायाव जास्ट क्लिक खालामना होबानो साबस्क्राइब जायो जेखि जाला नोंथाङा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बुं दिनै मा खामानि मावनांगौ सिथ्ला सिबनांगौ ओमफ्राय नोंलाय नों मा मावगोन बेखौ बुंग्रो थोरसि सुगोन नों थोरसि लथा सुगोन ओमफ्राय आं सिथ्ला सिबगोन ए दिनैनि खामानिया होमबा आंनिया सिथ्ला सिबनायनि जासिगोन दाखालि बुंदोंमोन ना दिनै आरो बाजैबो गैयाना न'आव बाजैया न'आव थांनानै दङ ओमफ्राय आइयाबो बैजा खामानि मावगासिनो आरो दा बहुत खामानि थायो नालाय फुङाव ओमफ्राय आंनाथ' जेबो खामानि गैया आरो दाखालि बुंना लाखानाय दङ आङो बेनाव माबा मोनसे मा खामानि थिनदोंमोनलाय दे आं गाबोन सिथ्ला सिबनानै होगोन आं होननानै दा दिनै उपाय गैया बे मोनसे सिबदो नङालै आरो मोनसे दंमोन ना नोंबो सिबदो आंबो सिबसिनो आं सिगांनिफ्रायनो सिबखायोना सिगांनिफ्राय सिबखायो आङो सबबो गावबा गाव खामानि माव थाब थाबनो नोंबो अमाया आदार होनानै फैथां थाब थाब फाननांगौ माव आंनो KTM नांगौ नोंनि अमादो नोंनि फैसाखौ नांगौ आंनो अमानि फैसा होनो हानाय नङा आंहा बा नोंसो होनांगौ आंनो आंलाय मानिफ्राय होनो गास गावबागाव खामानियाव नांजोबना दं आंबो नांदोंसै आंनि खामानियाव हासिब सिबनाय खामानियाव आं थोरसि सुवालै खिन्थु ओरैनोसो होन्दोंमोन आं दाखालि रावबो गैयाबालाय आरो मावनांगोन थोलायलाया बहुत खामानि थायो ओरैनो नुनायावसो खामानि गैया बायदि मोनो बैजायबो जाब्रा दं बैजायबो दं लागायदोनसै होमबा सिबग'नो हाया हारसिङै आंबो सिबगोन दे आयाव बेनिफ्रायनो जागायनोसै होमबा So guys, नोङो IPL नायना नाया खिन्थु नोङो गावनि ओपिनियन होननानै गोबां प्राइज देरहा बेबो Lotus 365.in आव बेयाव गोबां कुइसन थागोन जेरै हु विल विन मेच आरो हु विल विन टस 50+ कुइसनाव नोङो गावनि ओपिनियन होननानै गोबां प्राइज देरहानो हागोन Lotus 365 आव थांनानै नोङो रेजिस्टार खालाम आरो लोगोसे मोनगोन 365 नि बोनास बेयाव नों मोननो हागोन 1 to 1 24 आवर्सनि कास्टमार सापर्ट बेयाव 10 मिलियननि बारा इउजार गेलेयो क्रिकेटनि अनगायै बेयाव 200+ कुइसन दं जेराव नों गावनि ओपिनियन होननानै गोबां मोजां प्राइज देरहानो हागोन नवाजुद्दिन सिद्दिकी उर्वशी रौतेला सुनील शेट्टी काजल अग्रवाल नेहा शर्मा बेफोरबायदि गेदेर सेलिब्रिटिया बेनि ब्रेन्ड एम्बेसाडर थ' गोबाव दा खालामसै डाइरेक्ट रेजिस्टार खालाम Lotus 365.in आव लिंकआ पिन कमेन्ट बक्सआव फाइनालि जोब्बाय सिथ्लासिम लामासिम सिबबाय आं हे हा लामाखौ सिबबायथ' आरो लामा गेजेराव जेबो बिलाइयानो गैया आं सिबनानै मा खालामगोन जेबोआनो गैया नों मा बानायगोन बेखौ लामानि मस्ला बानायनि आं मोनसे थसे नांबावो निहिर सिरि ना ओइ बिजाफैलाय माबा मोनसे खोथानि आं जाफै थाब फै गैया फैनांगोन नै खुन्थाइ थायगासिनो बेखौ दा हेन्नानै एवनानै हो आंनो ओरै थावजों मिन्थिबाय नै खुन्थाइ गेजेरा एसे मोजां मोनखायोना बेखौ एवनानै गेजेर हाफ्रुनांगौना ओमफ्राय एवनानै बाथोन देना होबाथाय गोथाव जायो बुंनांलिया र' पियाज सामब्राम गुफुर सामब्राम गोजा थायो थायनायालाय जै थायबाथाय थायखायो जि मोजां मोनो आंबो गोथाव मोनो
गिदिर जादा फिसाया नङा दै फिसाखौबाथाय फिसा जाना गोखा गोखाखौ आं जानो हाया इसेबो जानो हाया आङो बिदियालाय गोथाव हाय नै बेखौबो रायज्लायनांगोन एसे खारफोरनो बैसागु बायबानो बैसागु बायब्लानो नोंबो आवबाय ओंखायनोथ' मोसौआ बिथिं नागिरबाय थायो उपाय गैया दुखिया मानसिनि माबा गेट नालाय बायला बायलि देनां हाबाथाय माबानि होबानो जाबाय आरो मा होनो लहानि नामा हानायानोथ' जादों ना जों बायदि मानसिया होननांसिगोन आरो हागोन आरोहाय लासैनो मानोथो हाया जानो नाजाबा सबखौनो हायोना जास्ट खालि नाजानायनि लोगोआवसो नाजायाबा जेबो हाया दैया आं दा सिबनानै फैयाबाथाय फोजोबनो हानाय नङामोन ना आं दा खामानि मावाबाथाय सिबनायखौबो ना आं दा सिबै फैबाय दा खामानियाबो जोब्बाय जाब्राफोरा बोखारजोब्बाय हा मिनिलाय नायनि देलाय मिनिलाय दे बेनो जाबाय मिनिनाया नोंसोरो दै बोयै बोयै बे फुलखौ बिदि हामा खालायजोब्बायना नोंसोरो ओरैनो फुला मा जानानै दङ नै सेस पाइपआ पाइपआव नाङाखै दे जावना बायमोन दानो एकदम फुल दंफां गाज्रि खालामजोब्बाय बासरा ओरै फैयो मटरलनि पाइपआ नै जा दै बोयोबा इलाय एसे बोजाखागोन ना इजा बोबाथाय जा फैखागोन दा ओइ जास्ट मेनानो जागोन आरो इलाय बिथिं बोनो नाङा ओंखायनो एसे ओरै बोनांगौ रायबाय नोङो आंखो नोंसोरखौ होगोन दानो गलाप फुल ना जिब मोनदो आरो दा सानाबो जोबहांबायानो दिनै सानदे ओमफ्राय मिस्ट्रि फैनाय नङा मैया बैखौ प्लास्टारखौ हाजोब्बायनो प्लास्टार होननायनि नामानो गैला आरो दा प्लास्टारा जेसेबांखिनि दं पुरा फिनिश जाजोब्बाय ओमफ्राय बे गोदाना जेब्ला जागोन अब्लासो बेयाव प्लास्टार मारनांसिगोन दा खिन्थु हादाबनि प्लास्टारा दं दै हादाबनिखौ होदोंसै गाबोन होदोंसै बे मोननै रुमाव हादाबाव होनांगौ होमबानो बेया बै जाना कमप्लिट जाबाय हादाबनिखौल' होनांसिगौ वाल नाजोब्बाय ओमफ्राय दा गोदानाव प्लास्टार होबानो फैयानो मिस्ट्रिफोरा फैयानो आं बुंनानै होखाबाय आवगायनो गाबोनसो फैगोन समबाराव दिनै देवबार ना बास्रा बाजार जानांगौथ' सबबो दिनै जोंनिया सानदे बाजार जायोना लांहिनाव मैगं फोनांगौ जोंहाबो मैगं ओयाव माबा सबाय बिमा हाय हेलौ बै हाखौ समान खालाम बेसर बिबारनि दख'ना गाननानै मा हाबखो खानाय दं नामा गावनि मुसुगुरानो हाबदों मुसुगुर फुयोना मुसुगुर फुदो खिन्थु मानसिया मेकआप लाया दै सानसेबो फोनफेरा माबा फोनो चन्दननि पन्स पाउदार चन्दन पाउदारल' फोनो ना 10 थाखा दामिनिया बेबो मेकआप गैया मा गैया 10 थाखा दामिनि चन्दन पाउदार फोनो ना आं ओंखायनोथ' खरस गैया आरो मानसिनि एसां हामा दामि फोननांगौ दामि फोनबासो एटिएम कार्डआ दं थां आंनि लाना थां हाबायाव मेकआप खालामना खालामामोन नों खालामाखै दा खालामाखै खोमाथ' र' बा मालायफ्रा हाबायाव मेकआप नङाबा जायानो फोननो बायोना नों फोनानो मालाय बे सिगांनिफ्रायनो फोनखायाबा ना आरो फोननानै मा लाब फोना मानसिया फोननाङा जाय फोनबाय थाग्रा स' गाइस दा न'आव जेबो ओंख्रि गैयानो ओंखायनो आङो थांथोंसै माबा मा लायनोमोनलाय बयलारखौनो लाना फैथा साब्रैल'सो आरो मैगं मा लाबोनो मैगङाथ' सब दंखाजोबो मेस्टा मोननाय नङालै मैथा मोननाय नङा जों मेस्टासो होनना बुङो बैसानाव मोनगोन नामा जांख्रा माहोनाव माखो मैथाखौ होमबा नों थां लाना फै आंनो खुस्रा फैसा गैया नै आंनावबो गैया मैया 200 फैसा मोननायासो ओं फुं हर मालिनो बाखि लाबोनो हायो नामा थां नागिरना लाना फै होमबा बयलारदो मैथा मेस्टा मस्ता दुनिया मनोगे
दखानाव फैबाय जेबो दखानियाबो गैया बेनिफ्राय जेबो मैगं थाइगंबो गैयानो दस्रा दखानावसो थांनांसिगोन आङो गामिनि बै जाय मोनसेयाव बेयाव जेबो गैया बयलार लानो फैदोंमोन बयलारबो गैया बै जाय दानोमोन बयलारखौ बोरै फैग्रा मैगं नागिरफैनाया अमा बेदरखौनो मोनो माथो मानै अमाया अ फैलायबाय मानै माथो दै साबि बर'ना आङो ओरैनो थायो जोंनि साबिया बाइकआव आयै ओइलाय आरो मोनसे थाबावबाय ना आयै बोरो मा लानो थांदो मेस्टा लाबोनाया दाबो फैयाखैनो ए होमबा मेस्टाजों अमा बेदरजों होख्लायदोंसै दिनै ओ सुना होलायबायानो नै सानना नै सान एथ' फुङावनो नायलाय बोरै नायलाय मानसिखौ अननो ओंखारबायलै हा फोराननो बुरजा फोराननांगौ जाखो इजा साइडआव दं खोमा आयै एबा लिसुआबो मोनजाजोबसिगोन नै लिसुआ वा देन्जार गोजौआव थायखादों ओमफ्राय थाइजौआबो थायदों बे थायदों खिन्थु नुवाखै र' आं देखायगोन मोजां नुवा ओइ बारा थायाखै खिन्थु गोदानसो ना 3 बोसोरसो जाबाय थायहांबाय थानाया देनां लासैनो थायगोन बे हर मायाव लांगोन आं ए होमबा सायनायाव फोरानना हो सान्दुंआव फोरानबाथाय लंपेन्टआ खेबसेनो गानजाया जाखायो दे गाखो ओंख्रि मैगं नागिरनाया आरो उल्टासो नागिरफैनांगौ आं इखो मैथा लानो फैदों मैथा जाबाय दे So guys, दिनैनि भिडिअ एसेनोसै हानांथामना गोबां मानसिफोरानो साबस्क्राइब खालामाखै दासिमहालागै बेनिखायनो सोरबाफोर दासिमहालागै साबस्क्राइब खालामाखैबाथाय थाबैनो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ थांनाय लोगो मोनगोन बाय बाय